लोगोफोर आंनि जोमग्रा बायनाय मानसिफोरखौ देखायनोसै आंनि दखानाव जि बायनायफोरखौ देखायनोसै आं थुदो नायलांदो देखायना होनोसै नै नायलांदो नै लोगोफोर आंनि दखाना बैसागुनि जि बायदों नै नायफैदो नायदो बैसागुनि सिख्लाफ्रा जि बासिदों लांफैद' नै ओरैजाय ब्लाउस दङ नै 200 नि लादो बैसागु अफार होदों 200 नि बेहा बे फाहारा 500 दे बेलाय खेवनानै नाय एसे आलदाबो जानो हागौ नै ब्लाउसआ नैबाव आलायनानै दोनजोबदों आं नै जेंखोना फेंखोना दंथारो नै नायफै बे सिथाबनाय लेबेला बोखाना फिसौखौ गारहर बोखाजोबनां गार आंबो एखमबा बोखारनानैसो दोनगोरो आवगाय कास्टमार बोखारैनि सिगां दे लादो नोंहाबो गोजाखौ फाग्लि गांथाम खावसे मोना फारखौ मोना बिराद दाम बारा जादों जिया मिन्थिबाय आं लाबाय थाग्राखाय नोंखौ खमसो होनबावबाय मिन्थिबाय बारा होनाखै लांफै लोगोफोर बैसागुनि जोमग्रा लांफै नै आंनि दखानाव आं देखायलांबाय थागासिनो दङ नै बेलाय लादो दे नै बैसागुनि जोमग्रा फानदों क'क्राझार रेलगेटआव हा जोमग्रा मोनगोन बायदि मैया जोमग्रा गासिबो दंजोबो नायनानै लांफै खम दामनिबो दं नैबे नायनिमोन नायनाय बायदिखौ 200 नि होदों बैसागुनि अफार होदों लांफै फुरा फ्रि नोंना नङाबा हरनो हाया नोंगौ आं खुनुरुखुमसो हरबावबाय फाग्लि सागु नङा जाथारबाय आं बिराद खम होबाय दे लादो गासिबो साफा साफा लाजोबदो दे नानिमोन दोनथ'नोसै बाय बाय नायलायदो लोगोफोर नायथारदो मोजाङै मेगन गिदिर गिदिर खालामनानै लाखांबायना नानिमोन नायबा थांसै दे होमबालाय दे मालाबा लांफैबाव दे होमबा दोनथ'नोसै दे